हेलौ लोगोफोर फैलायबाय आं मोनसे दायो गोदान भिडिअ लानानैहाय दायो आं नोंथांमोननो नैबे रबट आथा बनायनायखौ आं देखायगोन आं लोगोफोर नोंथांमोननो देखायलांसिगोन नोंसोर नायलांबाय थादो भिडिअखौ जों जेब्लायबो आथाखौ सरनांगौ माने आथायाव बिराद लेथ्राबो थायो नालाय हानायनि आरो एम्फौ एरि बाथुनसोयो जों बेखौ सरनांगौ आरो नैबायदि नेटआवहाय सरनांगौ आरो साफा जायो आरो बेखौ सरोब्ला लेथ्राब्रा थांफाया जेब्लायबो जों बनायोबा मोजांखौ बनायनांगौ जेब्लायबो जोङो क्वालिटि माल बनायनांगौ अब्लासो सिदाबो डिमान्ड थायो कभी-कभी जीतने के लिए बेबायदिनो बेबायदि माबाजों सरनानै साखनिजों सरनांगौ दायो जोंहा बे रेडि जाबाय माने दायो जों बेखौ ट्रेयाव बनायनांसिगोनलाय जोङो जुदि सिट बनायोब्ला नैबायदि टेबोल बना लानांगौ दे थिग गावनि जखानि बना लानांगौ आरो सुबिदा जायो आरो नैबायदि खनसेनो बहायना लानांगौ मानो होनबा खस्थ'आ एसे खम जायो जोङो दायो फार्स्ट ना दायो माने खोनैल'सो जादों दासो जोङो आथा होखांनाया दा नैबेवहाय जोङो माने दैखौ एसे बारा होनो गोनां जाहैयो आरो नैबे 2 लिटार जुदि नोङो दायो 1.5 लिटारसो बननो हायो गिदिर माने 2 लिटार होयोबा सिदा गिदिर गिदिर जायो मानो होनबा माने एसे फिसा जायोबा नानोबो एसे सुबिदा जायो नैबायदि नैबिदिनो दायो दैखौ होना लासिगोन नैबायदि माने एसिडखौ होग्रोनाङा जों दैखौ होना लाग्रोनांगौ दै होखांनानैबो एसिडखौ लगायजायो अब्ला माने थायखा बेखा खालामनाया मोजां आरो दैखौ होबा दैखौ होना लाग्रोजोबदो बिनि उनावहाय एसिडखौ होलांबाय थादो आरो दायो नै आंहा दै होनाया जोब्बाय माने सिटखौ माने ट्रेयावहाय दैखौ फुरा होना लाखाजोब्बाय दायो आं बेखौ एसिड लुसिगोन जोङो जेब्लायबो एसिड होयोब्ला एसिड दाङोब्ला ससमा लानांगौ मानो होनबा रिक्सनि खोथा नालाय माने जेब्लायबो सेफटियाव खामानिखौ मावनांगौ बेबायदि आरो माने सिट नानायावनो जा एसिड लगायनायावनो जा जोङो ससमाखौ आरो मास्क लाथारनांगौ आरो दाहा एसिड लगायखानाय आं बेखाय मास्क लायासै ससमाखौ खिन्थु इम्परटेन्ट आरो मस्ट इम्परटेन्ट आरो ससमाया लाथारनांगौ आरो दा जों एसिड होसिगोन नैबायदि नै एसिडखौबो खाथियाव लाना लाखानांगौ जों बेवहाय मगसे मगसे होलांसिगोन आरो नै जों गासिबावबो बिदि होना लाग्रोजोबनांगौ माने आथा होनानैबो होजायो गावनि गोसो बायदि मावजायो खिन्थु आंनि बिदि बानायो आरो माने आं दैखौ होग्रोबाय ट्रेयाव ओमफ्राय एसिडखौ होना लासिगोन गासिबावबो ओमफ्राय बिनि उनावहाय मोनसे मोनसेयै आथाखौ होसिगोन बनायलांसिगोन बिदि बनायनानै लायो आरो एसिड होआबाथ' आरो रबटआ गथा खाया थाबनो सेवो ओंखायनो एसिडखौ होनो गोनां आरो एसिड होयोब्लासो माने सिदाहाय माने 1 घन्टा 2 घन्टानि उनावहाय गावनि एक्सट्रा जाना थाखायो आरो उनावहाय आं बिदि एसिडखौ बेसेबां बेसेबां लगायनांगौ आं बेखौबो खोन्थागोन आरो हानायफोरखौबो आं उनावहाय खोन्थालांबावगोन कमेन्ट सेक्सनाव हरनो हागोन लोगोफोर माबा मोनसे जुदि सोंनो गोसोब्ला बुजियाखैब्ला सोंनो हागोन जोंहा दायो एसिडआबो होनांगौआ होखांजोब्बाय ट्रेयाबो माने रेडिखा दायो जोङो आथाखौ होसिगोन नैबे बुस्थुजों लगायोमोन खिन्थु दायो जेनेबा 2 लिटार होयोबाथाय फार्स्ट टाइमनि नालाय डिएलसिया बिराद बारा थायो बेनिखायनो आं 2 लिटार होला थारमाने नानाया बिराद खस्थ' मोनो बेनिखायनो 1.5 लिटार होसिगोन आरो माने नैबायदि मगजोंहाय होसिगोन आं मोनसे हिसाब दं नालाय नैबे मगा 1 लिटार लोगोफोर आं दायो बेखौ बेजों मोनसे होनानै आरो बेखौ हाफ खालामना होसिगोन आरो 1.5 लिटार होगोन आरो आं बेबायदिनो दाथ' एसिड लगायखाबाय नालाय डाइरेक्ट माने बिदिबा सुबिदा जायो आरो एसिडखौ जोङो दैयाव लगायना लाग्रोबा एसे साबसिन बायदि मोनो आरो आं बेबायदिनो बेखौ दायो बेवहाय गियार लगायबाय जों बेखौनो बेबायदि लगायनांगौ नै एसे मोजां लगायनांगौ दा लोगोफोर नङाबा सिदा एसेबां मोजां जानो नागिरा अनेक सिस्टेम
समाव लगायनो हायो बेखौ जुदि पेपेना एसे बाराब्ला जोङो गारनांगौ गारनायखौनो बिदि गारनांगौ ओमफ्राय सिदा क्लिन जायो आरो साफायै गारोब्ला आरो जेनेबा जुदि पेपेना खमब्लाथ' गाराबाबो जायो खिन्थु गारोबा साबसिन आरो माने सिफ्रा क्लिन माने बिराद साफा जायो आरो जिखुनु जाया नैबे आं दायो बेयाव ट्रेयावनो लाबाय माने बथलावबो लानो हायो जिखुनु जायगायाव माने बुस्थुफ्रावनो जों बेखौ बिदि खालामनो हायो आरो बिदि थाङोबा माने सिदा साफा जायो आरो बेबायदिनो दायो बियो जाबाय एसे लगायखांबाय बेखौ मथा मथि गाबोनसो नाजागोन बियो दिनै नाजाया दा बेखौ बनायबाय दोनबाय बेखौ जाबनानै दोनसिगोन आरो दा मैयानि बनायनायखौ जों दा नानायाव देखायसिगोन लोगोफोर नायलांबाय था दायो नैबे मोनसे स्टेपा जोब्बाय दायो आटाखौ लोगो जाबनांगौ मानो होनबा जेनेबा नैबे जुदि लाथा खायोब्ला उनाव बे सिदा टेरा बेका जायो माथिंबा गिदिर माथिंबा फिसानि बेबायदि जायो बेनिखायनो प्लेन जायगायावहाय बनायखाङोबा लोगो जाबनांगौ आरो जाबा माने समान माबायाव थायो आरो बनायखांबाय आं दायो नैबे मैयानि बनायनायखौ आं नासिगोन आरो नैबे माने मैयानि नालाय बियो नैबे नै फार्स्ट टाइम बिराद गिदिर जादों ने दा नैबे नाजानाय जाबाय आरो गोरा नैबेथ' दा बय बनायखौ गाबोन नासिगोन ओमफ्राय नैबे मैयानिखौ आं दायो नासिगोन आरो